आनो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। जोंनि बिटिआरनि 35 लाख बर' सुबुंफोरा मोनथिनो लुबैदों जोंनि खाम्फा बरगयारि सार बिथांनि स्टेटास जिथुनाखि बिबान इउपिपिएलआव मा जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोननो मिन्थिनो थाखाय बुजिनो थाखाय बिथांनि बिबाना मा जामारगोन बेनिखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाना फैबाय। जोंनि माखासे रिपर्टार्सफोरा जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारनिसिम सोंलु दैखांदों, सोंथि दैखांदों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्मनि स्टेटास बिबाना इउपिपिएलआव मा जागोन। थ' नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स बाथ्राखौ बुजिनो हागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। नोंथांमोनहा बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिक खालामो, बिथांखौ गुबुना थिक खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाफ्रा गासैबो नंखाय आरो बेबायदिनो खोथा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामबोदों। दुखुनांथावा बेसो जे 17 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया, कुनु भेलु गैया, मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो, बियो जोबोद दुखुनांथाव। बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै, रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै। दा बिनि थाखायनो साफा साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों। बे खोथाफोरखौ सावरायनानै जोङो समखौ ओरैनो आद्रि खालामनाङा। बेवहाय बर' माहारिजों लोगोसे गासै जोंहा 35 लाख सुबुं अनजिमा दङ। दा बिथांमोननि सोरगिदिं जौगानायनि थाखायसो जों खामानि मावनांगोन। खाम्फा आरो चन्दननि जिथु थासारि इउपिपिएलनि जिथु बिसोरनि बिबान, बे बिबाना माबायदि बिबानाव लाखिनानै खामानि? नोंथांमोनहा बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिक खालामो, बिथांखौ गुबुना थिक खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो।